नांलाय खमलाय सोरबा गिजिनो गब्लंनो बेफोर मानसिफोरखौसो लिडार खालामनानै मा जालांखो थांनाय 10, 15, 17 बोसोरा दा दिनै बे थासारिफोरा दासो एसे मोजां जाबाय। जों दा जुवाबो होनो होआ, बेबायदि दादागिरिबो खालामनो होआ। दा नंखायनो लासैनो थासारिया मोजां जादों। फरायसाफोरखौ बयबो फरायनो हो, जायफोर साख्रि लानो गोसो 17,000 साख्रि ओंखारबावगोन बिटिसिआव। रावबो आथाना फैसाबो घुस होनाङा, खालि इन्टारभिउ पास जाबानो जाबाय। सिगाङो आंनि उनाव रनेन नार्जारी बिथाङा बुंगोन। बिथाङा नोंथांमोननो बुंनो नागिरदों आङो, बिथाङा भाषणबो होनो गोरों, मेथाइबो खननो गोरों। मेथाइ खननो नागिरा नाङा इएमआ खनखांबाय? आरो खोनासंखांबायसो होनबा? आरो खनसे खनबावनो हायो होनबा? दा उकिल मुसाहारिजों रनेनजों दसे उनाव बुंबावगोन। आं नोंथांमोनखौ गाराङा गोदोनोबाबो खुलुमनोल' फैदों। कसुगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बारा गोलाव बिबुंथि होनांगोन होननानै आं सानाखै। गोलाव सम रायजो राजाफोरजों गोबां सोमावसारनायाव लोगो मोनबोखादों। दा राजखान्थियाव फैनायनि उनावबो सम सम लोगो मोनदों। दिनैनि समाव बोथोरा सोलायबाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ, मोनसे समाव बे रामफल बिल, कसुगाव, फर इउनियन बै ओनसोलफ्राव मिटिं खालामनोनो गिनांगौ जायोमोन। बै समाव UPPLनि मिटिं बा सोरबा मटर साइकेल सालायखावनाय, मिटिंफोरखौ होबथानाय बायदिसिना थासारिफोर जायोमोन। दा दङना गैला बेफोरो? गैला, रावबो गैला। बा नोंथांमोनखौ गिसिबाय दादागिरिफ्रा दा उल्थानो। दा रायजोफ्रानो बिराद दादागिरि जाबायना, साफा सानै दादागिरिफ्रा साइड जाजोब्बाय। दा बेवहाय दिनैनि थासारिखौ लाबोनो थाखाय गोबाव समजों सोमावसारदों आरो आसा फारिदोंमोन जे मोजां थासारि फैथों। दिनै जोंनियाव मोजां थासारि फैबाय। 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव जेसेबां सेंग्राफोर हाग्रा बंग्रा थायोमोन सिलाय लानानै, बयबो न'आव गावनि बिमा बिफाजों ज' थाफैनो हानाय जाबाय। आरो लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय। जोंनि मानसिफोरखौ मोनसे समाव मालायफ्रा मोजां मेगनजों नायामोन, नाथाय दायो जोङो नुदों जे बेवहायबो गोबां गुबुन हारिनि मानसिफोर फैदों। मानोना साननाय हनायफ्रा सोलायबाय। मोनसे बाथ्रा दङ, नों मोजांब्ला मुलुगानो मोजां होननानै, नों गाज्रिबा मुलुगानो गाज्रि। दा बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा माने जोंनि ओनसोलाव जे गोजोन फैथों, मोजां थासारि फैथों, बेफोरखौ सानाखैमोन। बिथाङा बेबायदि बुलायनाय, सिगिलायनाय, गाज्रि थासारिखौनो मोजां मोनोमोन। बेनि थाखायनो 17 बोसोराव मालाबाबो नाजायाखिसै जे बेवहाय मोजां थासारि फैथों। दा दिनै मोजां थासारिया फैबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद NDP बयनिबो नाजानायाव नोंथांमोनजों बयबो लोगो नांनानै बड'लेण्डआव अराय समनि थाखाय सुख सान्थिया फैबाय। BPFनि समाव जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारिमोन। जोंनि समाव दायो लेखा फरायदों, साख्रि लादों। बै समाव घुस होआबा साख्रि मोनामोन। दा थाइसेबो आथानाबो घुस होआलासिनो साख्रि मोनो। रेशन कार्ड मोनदों, अरुणोदय मोनदों, न' बां मानसिफ्रा लासै लासैनो बानायनो हमदों। बे गासैबो थासारिया जाबाय। बड'फानि सिमाङा बेनोमोन, जों सोमावसारनांगोन, गावनि मोन्थाइखौ लानांगोन आरो बेजों जोङो जौगालांनांगोन। दा बेनिखायनो कसुगाव ओनसोलनि मोनफ्रोमबो जोंनि गामिफोरखौ, बर' गामिफोरखौ जोङो साबना हामना खालामनांगोन। आइजोफ्राबो रां खामायनांगोन। दा नंखायनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो 25,000 रां होदों। थानसालिफोरखौ लुनांगोन। बेनिखायनो आलारि सोरां बिथांखिजों गासैबो थानसालिफ्राव 2 लाख रां होनायखौ जोङो स्टार्ट खालामदों। दाउ अमा फिसिनाय, बायदिसिना बोरमा फिसिनाय, आबाद मावनाय, दानाय लुनाय बेबायदि अनसुंथाइफोरखौ होदों। मानोना BPFनि समाव खुन्दुं कम्बलनिल' राजनितिमोन। खुन्दुं मुथासे, कम्बल गांसे। दा जोङो 27,000 न'खरनो 5,000 करि रां होबाय। 27,000 फरायसानो 5,000 करि रां होबाय। 27,000 बेमार जानाय मानसिफोरनो 5,000 करि रां होबाय। आरो बेराफारसेथिं
जोंनि हारिया दिनै खौसे जानाय लोगो लोगोनो गुबुन हारिफ्राबो जोंनि फारसे अननाय आरो मानिनायखौ लासै लासैनो लाबोफिनबाय। दा जोङो बेनिखायनो रायजोफोर बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ जोङो मोगथाङाव जों जाहाथे मोनफिननो हायो बे गासैखौबो लानानै दिनैनि समाव कुसुगाव ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ आं खावलायगोन जे नोंथांमोना ज' जानानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन। थांनाय 10 बोसोर जों खौसे नङैखाय जोंनि एमपिखौ मालाया सेनानै लाबायमोन। देग्लाय जों एजिपि आरो बिजेपि दंफायो। एजिपि आरो बिजेपिजों लोगोसे गासै बिटिआर ओनसोलनि 65 फरायसा आफादा जोंजों दंफायो। 65 माहारि आफाद धोरोम आफादफ्रा जोंजों दंफायो। दिनै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा ओरैबायदि सासे मोजां मानसि, बिथांनि नाजानायजोंनो सारा भारतआ दिनै गोजोन फैबाय। बयबो हारि हारिसाफ्रा दिनै मोजाङै थांनानै थानो हानाय थासारि मोनदों। बे प्राइम मिनिस्टारानो बयनिबो खोथा सानो, आइजोफोर जौगानाय, गोरिब गुन्द्रानि न' लुनाय, गोरिब गुन्द्रानि थाखाय बेमार फाहामनाय, दिनै आयुष्मान कार्ड होनाय, बे गासैबो बाथ्राफोरखौ बिथाङानो सानदों। गामि गामि दै होनाय, दा बे खामानिफोरखौ नांगोलाबो गोसोबा मावनो हागौमोन, नाथाय नांगोला बै समाव बेफोरखौ गोसो होआखिसै। बिथांमोना बायदिसिना जौ जुवा बायदिसिना थासारिफोरखौल' नांलाय खमलाय, सोरबा गिजिनो गब्लंनो बेफोर मानसिफोरखौसो लिडार खालामनानै मा जालांखो थांनाय 10, 15, 17 बोसोरा। दा दिनै बे थासारिफोरा दासो एसे मोजां जाबाय। जों दा जुवाबो होनो होआ, बेबायदि दादागिरिबो खालामनो होआ। दा नंखायनो लासैनो थासारिया मोजां जादों। फरायसाफोरखौ बयबो फरायनो हो, जायफोर साख्रि लानो गोसो 17,000 साख्रि ओंखारबावगोन बिटिसिआव। रावबो आथाना फैसाबो घुस होनाङा, खालि इन्टारभिउ पास जाबानो जाबाय। सिगाङो हाग्रामा महिलारिनि न'नि मानसि माबा मानसि बे राजनितिफोरखौ बिथाङा खालामबाय। दा दिनै 3 बोसोराव 6,000निफ्राय बांसिन साख्रि मोनबाय। आंनि न'नि रावबो मोनाखै। इन्टारभिउ पास खालामाबाथ' मोननाय नङाना। नङाबाथ' आं सिट, आंनि बियो बियादै, आंनि बियो भागिन, आंनि माबा आं सोनो हायो। खिन्थु दिनै रायजोआ जेरै थांदों जों बिदिनो थांगोन। बेवहाय रावनिबो दादागिरि सोलिनाय नङा। दा बिथाङा न'खरनि राजनिति खालामनो नागिरो, जों बेखौ मोजां मोना। आरो UPPLआ बिजेपिआ खौसे जानानै जि मोनसे थासारिखौ लाबोबाय, बे थासारिखौ जों अराय सम लाखिगोन। खालि जोंहा रायजो राजायाल' बयबो मोजां जानांगोन। इलेक्सन फैबा एफा एनै थाखा राननाय, जौ बेदर जाहोनाय, बेजोंनो बिथांमोना राजखान्थि खालामदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा बैसागु खुंदों, जोंनि आर'नाइ दखनाखौ लानानै मोजाङै बयबो गावनि हारिमुखौ बासायनो थाखाय सिगाङाव फैदों। बे गासैबो थासारिखौ जोङो ग्रोम ग्रोम खालामफिननांगोन। आं नोंथांमोनखौ गोलाव बाथ्रा बुङा, बेखौनो खावलायगोन। गोरिब गुन्द्राफ्राबो जौगालांनांगोन। बयबो माखासे साननाय हनाय बायदि थांनानै थानो हानांगोन। लाइमोनफ्राबो गावनि आथिङाव गसंनो हानांगोन। धर्म আপাতনিफ्राय লানাनै বয়বো गोख्रों जानांगोন। दा এতিয়া মই আপোনালোকক ক'বলৈ বিচাৰিছো, এই শান্তি আহিছে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী